आरे नोंसोर मा बुंलाबायदों दिनै बेफोरखौ मा बुंलाबायदों नै नानि हायसे नियमफोरखौलाय मानिखानांसिगोन माथो खालामबावनो दा जेब्ला नोंनि फिसायाबो गैलाबा नंखाय बियो नंखायसो बेफोरो आरो थैनानै थांबायब्ला नोंसोर मानो बिदि बुंबाय थादों हा मानो थैदों बुंबाय थादों मेरखौ मानो बिदि बुंदों आबै नोंबो नोंसोरबो गासैबो दे नानि गोदो आंबो गोबां सहायनांबाय बेफोरबायदिखौ नाथाय आंनि मेरा बिदि जेबोआनो जायाखै जेबो जायाखै बियो मा बेखौलाय फिसाय थैजानायफ्रासो खालामो आंथ' नङाना आंनि फिसायाथ' थैयाखैना आरो नोंसोर मानो आंनि मेरखौ बेबायदि थैनायाव दोनखो मानो बेबायदि खालामनो सानखो दे मानसियाथ' थैयाखैना सोरनिनि साया नांबाय नालाय बेखायनो दिनै आंनि आबौ मेहेरा बेफोरबायदि जालांबाय न'खरानो बोरैबा नङा नंखाय बियो सैथो नङा बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया अब्ला आंनि फिसायनि गोथैसो हौवा बोरो बेखौथ' मोनाखैना मोनाखै आं गनायनो हानाय नङा बिखौ हाथरखि आं बुजिदों मोनथिगौ आइ नोंथ' एसेबां बुजियोमोन ना मारै साननानै लांखो नोंबो मेरखौ थैबाय होननानै जायलांदोंमोन बिसोरनिफ्रायनो खबर मोनबायबा नङा नोंसोर आंखौ आंनि फिसायखौ थैनायाव दोननो सानदों आंनि मेहेरखौ आं बुंगासिनोआनोखा आंनि मेहेरा जेबो जायाखै मानो आंनि खोथाखौ रावबो फोथाया नोंसोर बुंबानो आं मानिगोन नामा अब्ला गोथैसोखौ मोननांगौमोन ना रानि दे गनायनानै लादो उफाय गैला माथो खालामबावनो गनायना लादो बे जिउआबो कि जिउ ना मा जाबावगोन खायसेनि जिउआ दुखु खायसेनियाव सुखु खायसेनि बाहागोआवथ' मा बुंबावनो आरो बेखायनो सम थासान्दियावनो बे मोनसे लाइफ थासान्दियावनो जा खालामनो गोसो खालामजोबनांगौनो दा नुबायना जिउआबो जेबो गेरेन्टि गैखायालै माब्ला गोसो जाब्लानो थांब्रबखायोना आं मेहेरखौ जोबोद दुखु मोनबायलै लोगोसे आरो जोबोद मिसबो खालामदों फाग्लाखौ नों दानो गावनि हाथरखि बेबिखौ नागारना थांबाय आरो गावनि जिउ माइ हार्ट होनलायलायग्रायानो मालायबा मालाय बेसेबांबा लाभ मेरेज खालामलायदोंमोन नै दाना फायसेराबो नायनो हायासैना बांद्राय गोबावखौनो नोजोर नांलायबाय आंथ' मा बुंबावनो फुजा दिन सफैदों नाथ' गोजोननाय दं नाथ' हेपि दङ दा गुबुनफ्राबो मालाय गस्ला गोदान बायदोंनो हजों माबा माबि आरोना गोबांनो बिउटि पार्लारावबो थांदो थुनथुलिनि किस्मतआवनो बेफोरबायदिया गैया खोमालै दाथ' बहायनावबो बिनोब्रा माने आंनि आइयाबोथ' बेफोरबायदि होनो हायाना एसेबां माने जोंना हालोदानो बिदिबा दा बेबायदि बिलाबायनोबो आंहा रावबोआनो गैजा रोङा जाम्बि जाम्बिनो सोरबा क्रास थानाय मोनबासोमोन थुनथुलिनाबो गिफ्टफोर मोनबाय बायगौमोन खोमालै जानला मालाबो गोसथोलाबायनो बायो थुनथुलिया सोरबा अख्रा आब्रा थाथारोना सोरखौबा मोननांगौ सोरखौबा मोनफ्रांबानोथ' चेन्जखासै लाइफ टाइमनि खोथालै जानला माला एकदम कारेक्ट मानसिखौ मोनफ्रांबा जिन्दगिफोर फस्थायनाङो आंथ' दे आरो मानसिफोरनिखौनो नायबायबायना दिन खाथायनोसै आं दाथ' ओमफ्राय थुनथुलिया मा साननांगौ आयु हाबाब दिनैबा सैथान दिमागाबा मा सानलायखो बेनालाय हामा सानाबखो मा नोंना फाग्लि गोसोआ एकदम गिदिंहैलायबाय नामा बहाबानो मा सानदों नोंलाय आयै गैला मा सानदों होनबा थुनथुलिखौ नों बायदिखौथ' रावबो बिहामजो लांखानायबो नंलाहाय आइ मा जादों होनबालाय नों जानो बाबाय आरो आंखौ नोंलाय मा जागोन नोंजों थागोन आं एखेबारे दोनफैफिनखाथारगोनहाय नोंखौ दोनफैफिनखाथारगोन बेखायनोसो आं बुंबाय थायोहाय सिगांनिफ्रायनो लांनायाथ' लांगोन र' थेवबो फैफिननांथारगोनहाय नोङो अरजाया जेबो नङा मोजांसो ओमफ्राय माथो सानबाय थाया हो साननायालाय मा दं आंहा सानदों आरो आं मा दखान होबावनो एबारो नै जालायबाय बेना हा मालाया फुजा नायनो दावराव बेहा दखान होनोनो ओं थुनथुलिया दखानसो होखायो आरोथ' फुजा मेलाबा एसे दखाना सेलबो जायोना मानसिफ्रा मेथाइ जायो जे जाम्बिलाय जेबो नङा आंहा दखान होगोन दे आरो नोंखौलाय बादा होबाबो लाखिया हैबानो जाबाय मा दखान होगोनमोनलाय होगोन आरो आंहा खाना भाजा मेथाइ दं आरोना बिदिनो माबा माबि दे ओमफ्राय हजोंबो थांनांगौमोन नानि बैसिनाव सोरनाव हाथरखिमोननाव औहाय हा गथ'खौ एसे नायनो गोसो जादोंमोन आं हाबेबा दाबा माबायदि हालोदाव दङ आरो न'खरनि हालोदाथ' मा बुंबावनो औलै आयै दुखुनि माने जोमै दाखा साग्लोबजोबनानै दं बिस्रानि न'खराव दा बेनोथ' फैबाय गोबां दुखु फैयो मानसिनि जिउआवबो बिदिनोहाय आइ खुसिनि समा एसे खम फैयो दुखुफोरना बांसिन फैयो आरो मा बुंबावनो हाथरखिखौथ' बेसेरा फिसाइ थैनानैलाय बोरैथो सिन्दुर फुननो मोनबावनांगौ जाखो नोंलाय बेखौलाय खोमोरखानांसिगोन ना सिन्दुरखौ बेफोरबायदि बुंनाङा गाज्रि रावनो मेरा दाबो थांना दङ आरो आं बे सिन्दुरखौ खोमोरा
जेब्लासिम आंनि मेहेरा दङ अब्लासिम आंनो खोमोरनांगौ आंलाय फिसाइ थैनाय बायदि थैखाबायबा थैयाखै आंथ' बुङो हा नाटकसो खालामलायबाय बियो आबै मा नाटक जालाबायनांगौ जाखो दे बिनि दुखुखौ मा नों बुजियाखै नामा सोरबा बे देखायफ्लानाय जायो नामा हो माथो मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि फालाय दाथ' मिन्थिखाबायानो खबरखौ अब्लालाय मानिथो इसेबां देखायनाय जाखो थ' गनायनो हाया गनाया बिदि जाबाय थाबावखो औथ' आरोहाय हा बुजियै नङा बुजिखाबायना बेबो अब्लालाय मानिथो नोंसोर बेबायदि दा बुङा दोखिखौ बुङाबा माथो दा हनै नायदो आंनि आबौ मेहेरखौ मा सम जादोंमोन बेनो दानो बेबायदि गावथार जाबाय दाथ' मा बुंबावनो आयै दे बिहामजो दे आङो आयै बिब्दि दा बुं मेहेरा थैयाखै गोथाङैनो दङ जिन्दा दं बियो आरो नोंसोर थैबाय बुंबालाय मा जानो बेयाव आंनि गोसोआथ' बुंगासिनो दा मेहेरा थैयाखै बे फैगोन आरो आं मिन्थिगौ गोसोखौ हमथादो बिहामजो मेहेरा फैला आरोथ' जोंनि मेहेरखौ गावथारबाय बिहामजो नङा नंथारा बियो जानोनो हाया बे जानो बिस्रा जोबोद सगाव थांबायना एमि जोंनो सहायनो हायाखै आरो बेलाय आरो नोंसोर मानो बुजिला आयैमोन मेहेरनि गोथै सह'खौथ' मोननांगोन ना बिसोर गावथारबायल'सो बुंदों दाबोथ' जों मोनाखैना हा गोथै सह' डेड बडिखौनो माबोरै नोंसोर थैबाय बुंखो दे गोसोखौ हमथादो बिहामजो आंबो गोदो गनायनो हायाखैमोन नाथाय दायो आंबो मिन्थिगौ नोंनि दुखुखौ बिहामजो फैदो फै बिहामजो थांनो हो आयै बेफोरबायदि दा खालाम नोंसोर आंखौ बे सिन्दुरखौ आंनि मेहेरनि निसानिसो आंनि मेहेरासो फुनदोंमोन दा बेखौ गैया होननानै बेबायदि आं फुगारा गैथाराबासो मोनसे खोथामोन ना आयै दाबोथ' मानसिखौनो नुवाखै थेवबोथ' जों मिन्थिबायमोन ना बिहामजो मेहेरा बे बुहुमावनो गैमारलानो नङा नंखाया बियो नङा आंनि मेहेरखौ नोंसोर मानो थैबाय बुंलाबायदों हा नोंसोर हाजार बुं अब्लाबो आं गनायथारा माबोरै बिनि फट'खौ बेबायदि खालामखो बिहामजो दे हायसो बुजायदो गथ'खौ मोजां गनायदो जि खालामनांगौ खालामदो थाबैनो दालाय बुङा गाबनानै दं होननानै फैबावगोनसो गैखाथारलाबालाय थेवबोथ' हामाना बिसोर हाजार बुं थेवबो आंनि गोसोआनो गनायखाथाराखै आं मा मिन्थिया नामा आंनि मेहेरा आंखौ बेबायदि नागारनानै थांगोन आंखौ बुहुमनि मानसिफ्रा बे बुहुमाव गैला होनजोब्बाय मेहेर बावा दङ नोङो प्लिज फैफिनदो ना आं थांना थासान्दियावथ' नोंखौ जेब्लासिम नुफिना अब्लासिम आं फोथायथारा जे नों बे बुहुमाव गैला गोथै सह'बाबो नुनांगोन आङो औ मेहेरखौ आंनि सेराव गोथै सह'बाबो नुनांगोन आङो अब्लासो आं फोथायगोन बे बुहुमाव गैला होननानै अब्लासो आं आंनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरगोन आंनि मेगनजों नुयोब्लासो थैना थांखाथारनाया आङो थैयाखै मेहेरा खोनाबायना नोंसोरो थैयाखै बियो आरो ओरैबो खोनासं नोंसोरबो खोनासं थैयाखै आंनि मेहेरा बिब्दि दा बुं नोंसोरो नोंखौ नागिरबाबो मोनाखै नाथाय बिदि नङा जेनबा बे बुहुमावनो गैला बे थैबाय नोंसोर फोथाया हा नोंसोर फोथाया नाथाय आं आंनि मेहेरनि सायाव फुरा फोथायनाय दं आरो जेब्लायबो नेना थाबाय थागोन आङो मेहेरा फैगोन नायल' नोंसोरो आं बाथारबायसो हायबोरो माबायदि ड्रामा खालामबाय थानो आबै आं सिरिथा सानाबो आबै नोंसोर आंखौ फोथाय आंनि खोथाखौ खोनासं नोंसोर बेबायदि दा खालाम जों नांगौबा नेगोन ना आं दसेब्लायबो नेबाय थागोन मा लुबैबावदों नों आरो बेफोरबायदि जानानै आंनि आबौनि आत्माया सान्थि दा मोनथों बेखौ लुबैबाय नोङो मा बुंखो आबै आत्मा आरो मेहेरा नोंनि फिसौला आबै नों माबोरै बेबायदि बुंनो हाखो दे दङ मेहेरा दंमारो आबै जोबोद खस्थ'आव दङ बियो जेरावखि गैया मानो दङ खस्थ'आव दं आंनि आबौ सुनाया आरो जायनि थाखाय खस्थ' मोनदों बेखौबो आं मिन्थिगौ दा बेफोर मानो जादों मानि थाखाय जादों बेखौबो आं मिन्थिबाय नङा आबै आरो नों बेबायदि नाटक खालामदों बेवहाय आंनि आबौआ सोरगोआव थांबाय आं नाटक खालामदों आबै आं नाटक खालामदों जेरै नोंथ' आंखौ बुजियोना मानोना मेहेराबो नोंखौ गोबां मानियोमोन मानो बुजिया जानो दे नाथाय मा खालामनो बिहामजो दा मेहेरा गैला बेनो खाफालनि लिरनायसै आरो हनै एमियाबो बेफोरबायदि समखौ नुबोखाबाय सिगाङावनो नाथाय मेहेरा थैयाखै आयै गुबुना फोथाय दा फोथाय खमसे खम नोंथ' आंखौ फोथायना आंबो फोथायो बिहामजो नाथाय मा खालामनो समजों गोरोबासै गासैबो जाथायानो बारे बारे हरखाबै बेफोरबायदि जाखो मिथिमोनला मिथिगौ नोंनोबो सम नांगोन थेवबो नाथाय गोथै सह'खौनो मोनाखै आयै हा दासो बिदि गाबबाय थाबो जागोन आबौआ फैगोन आंनि आबौआथ' थांबाय बेखौलाय आरो मा साजायबावनो खाफालाव ओरैनो साजायनो लानोसै बोरो खालामनाय जाखो बेलाय ओइ हिन्जाव बिराद ड्रामा नायबाय नोंनिखौ दा आरो नंला नोंल' खोब दुखु मोनसोनाय बायदि खालामदों हो जों दुखु मोनाखै माने बिब्दि नङा आबै जाय माने आंनि आबौ मेहेरा जाय नोंनि खाफालाव बे सिन्दुरखौ समायहोदोंमोन फुनदोंमोन बेनो बे बुहुमाव गैलाबा होनबालाय माथो बोरो नङा आं खोमोरथारा
हिन्जाव गाबनानै खारमालाय बहा गबावनो हो आंनि फिसौलाखौथ' गोजौआव फाथायहरबाय नोङो हो गोजौआव फाथायहरबाय दा नंखायखौनो बेबायदि नाटक खालामथारदों ओइ सुनि हिन्जाव गोदोनो गोबां बुंबाय थाखादोंमोन आंखौ मानसिफोराबो आंसो फोथायाखैमोन हा न' सिङाव दासो बेबायदि हाबसोना गबावगोन ओइ हाथरखि सुनि हिन्जाव मानसि जोंहा न'खरखौ फोजोबस्रांसिगोन बियो ओइ दिनैबा हले नागारथाराहाय आङो ओइ हाथरखि ओइ आबै एसे सम मोना बेनो नों सिरि थाखोथ' जेबो मिथिबायना आरो गेजेराव बुंनाङा जि खालामनांगौ आं दं आं मिथिसिगौ नाथाय आबै प्लिज मानो बेबायदि दे माने बांद्राय जेबो बुंनाङालै बेफोरबायदि समाव जों बेजोंसो माबा लोगोआव थाफानांगौना बेखौ बायदिसिना बुंनाङा नोंहालाय मानो एसेबां अनखांनाय फैदों आबौ हो बिनि सोमोन्दै नों जेबो मिथिया आबौ नाथाय आं दा बुजिजोब्बाय मा बुंलाबायखो आबै मा मिथिनो दाथ' गावमा बेसेबां दुखुआव दं बियो नों मानो बेबायदि रागा जोंलाबायदों हो आंनि रागा जोंनाय जोंनिखौ दोनथ' आबौ जोंना न'आ जोबस्रांलांसिगोन बेखौ नुवाखै नोंसोरो गासैबो सानफा एफा मानसि थैलांजोबगासिनो मोनथिगौ आबै थेवबो बेफोरखौ आंसो दंसै र' आबै एसे मोजां रायलायदे बेजों बांद्राय गेजेराव फैनांगौथ' थाव होजागोन आंजों जेब्लायबो हाथरखिल' ना नोंसोरो र' आरे आबै मा जाखो दे आबैया माथो एथ' रागा नुदों आदा औलै नानि मामा आबैया मानो एथ' रागा हाथरखिजों रायलायनो थांखोथाय आदा आं मिथिगौ बे मानो बिदि जादों माने नानि मा बुंनो आदा आंना बिखुनजोआ बेजों आरो माखासे दङ आरो सानै साथामसो बिदिनो हाथरखिखौ गोबां बायदिसिना एरनानै होदों आबैनि सिगाङाव मा एरना होदों औ आदा बिदिनो जाहाथे जोंनि न'आव जाथाय जादोंना जोंनि न'खराव आफा थैलांनाय फंबाय थैलांनाय दा आरो मेहेर बिदि जानाय गासैखौबो लानानै हाथरखिखौनो बेबायदि बुंदों आरो दस खालामदों मा होनखो नाथाय माबोरै बेबायदि होननो हाखो मिथिला आदा गोदोबो मेहेरजों बिनि थाखायनो गोबां दावराव जाजादोंमोन दा आरो बेफोरबायदिनो खामोन बेखायनो दिनै बिदि जानांबाय माबाय गोबां बायदिसिना बुंनाय खोनादों आङो मा होनबावनो आंनि आइ बिखुनजोखौबो आखलफ्रानो बेनाबो एसे बोरैबाना मानसिया ओमफ्रायथ' बेल' नङा आदा माखासे मानि मानसिफ्राबो बुंगासिनो दा बेफोर गासिबो नंखाय जोंनि न'आव जाथाय जाबानो मानसि बेबायदि जाबानो हाथरखियासो दाय जागोन बे नङाना बेबायदि जेबो जानो होआ आङो र' आइलै हेलौ बाजै आंसोलै दहाय मिस कल नुदोंमोन आं हरफिननाय जायासै माने न'आव एसे प्रब्लेम ना बेखायनो र' एसे बैथिं थांनि आङो अके दे होमबालाय मेहेर बहा दंमारो नोङो बिसोर बेवहाय जानला मानला सानथारबायना नोंखौ नाथाय बिदि नङा आं मिन्थिखायो थाथों बिसोर जेखि बुङा मानो बेबायदि जानो हायाना नोंखौनो थैदों नंबावबायलै नों थैयाखैनो जेराव आफायसो थाबैनो मेहेरखौ थिनहरदो जेरावखि गैया मानो बेफोरबायदिखौ खोनाना नुनानै जोबोद खस्थ' मोनबाय आङो आरोथ' जोबोद हाजिं मोनथारबाय आं मेहेर जानानै लानानै दा गाबफ्लाबाय थाबाय सुनि महा सुनि आबै नों आंखौ सुनि बुंदों औ सुनि नङाबा माथो नोंलाय जाय न'खराव नों हाबगोन बै न'खराव सुनिसो लाबोयो नोङो जाबाय गासिबो जाजोब्बाय मानसिखौ सासे दा सोरहाय एबार बारिया आंनि हो नङा आबै आंलाय मानो जालाबायनांगौ आं सुनि नङा नंगौ नोङो जाय न'खराव नों हाबगोन बे न'खरखौ बरबादसो खालामो मागोना ओरैनो मावरिया जायाखै नोङो आबै मानो बिदि बुंखो आदा आंनि आबौ मेहेरखौबो गोजौआव फाथायहरबाय मेहेरा थैयाखै आबै थैयाखै हा नोंखौ लाबोनायनिफ्रायनो जोंनि न'खरनि सुख सान्ति गासिबो जोबस्रांलांजोब्बाय नंमारगौहाय नोंनि आगाना सुनिमा गोदो आंनि आबौ मेहेरा नोंखौ सायख'नानै लाबोबाय साना हौवानो दा नुबाय ना मा जाखो ओइ हिनजावथो आं बेबायदि नङा नोंखौथ' जिखिनि हायो आङो दाथ' जायनि थाखाय फैदोंमोन बेबो गैबावलासोबा नोंनि थाखायनो सोलिदों सुनि आं आरो आंनि न'आव सुनिखौ दोनबाय थाला नोंसोर आंखौ गोरोन्थि बुजिदों आंनि थाखाय जेबो जायाखै नोंलाय गबावगोन जों नागारगोन जायखौ बुथारनो गोसो दस्रायाव बुथारहैदो थाङो जोंखौ दा बुथारसै जोंखौ हगारदो इमि आंनिबा हाथरखिनो एसे सम नांखागोनानो एसे गिदिर जाथाय जाबाय औ नों थिगखौनो बुंदों जेरि नाथाय जोंबो मा खालामनो ना दा मोनथिखाबायानोब्ला अब्ला मा होननानै नेबावनो आबानि आत्मानि सान्थिनि थाखाय जों एसेथ' बावनांगोन ना आबाखौ जाथायाबो जाया नङा ओरैबायदि जाथाय जालांबाय आरो दा जे हाथरखिया माबायदि मोनगासिनो आंबो मिथिगौ बे समखौ आंबो जुजिबोखांबाय हाथरखि बिहामजोनि जिउखौनो साननानै जोबोद दुखुसो मोनबायहाय आङो
दा बेबायदि समाव जोंनो नायनांगोन जुदि औ नङाबा एमि आबै सुनि नोंनो सुनि मा बे आबौ मेरा ओरैनो थैयाखै बेखौ नोंसो जादों मिथिबाय मा आं जानो आंनि मेरखौ नोंनि सुनि खाफालानो जाबाय नङाबा बेबायदि बैसोआव दानो थैगौमोन आंनि आबौआ बेल' मा आंनि फिसाला आबा बरसायाबो थैदों नों फैनानै नङा आबै नों गोरोन्थि बुजिदों आंनि दाय गैया आंलाय मारिया आं बेफोरबायदि जेबो खालामाखै आरो बेल' माबाव आंनि आबौ दुइसिनखौबो नोंनि सुनि आगान फैनानै जोबस्रांलांजोब्बाय आंनि आबौ मोनथायाबो नोंनि सुनि आगान गोग्लैनानैनो थैलांबाय आंखौ बिब्दि दाबुं आबै आं सुनि नङा आरोथ' आंनि मेरा थैयाखैथ' सुनि मानसिनि थफ्ला जि जोम जेबो दोननाङा आंखौ मानो बिब्दि सानखो नोंसोरो आबै मा खालामनाय जादों बेलाय आबौ सानोंलाय बहा सुनि मानसिखौ थांनायाव बादा होनाङा सोर सुनि सोरखौ सुनि बुंदों सनामोन मैया लाबोनो हायासै गाज्रि मोननांला दे खायसे नेनानै थादोंमोन नाथाय आं सरि दे लोगोफोर माबा बानायनायाथ' बानायदोंमोन आरोना भिडिअखौ माखासे प्रब्लेमनि थाखाय जायासैनो भिडिअआनो डिलिट जालांदों ओमफ्राय दिनै थुनथुलाय गस्ला गोदानबो गानबावबायसो दिनै आंथ' मैयाबो बानायनो सानबाय जि अखाबो हाबाय बानायफिनबाय आरोना मोनायाव बानायफिनदोंमोन आङो गैया ओमफ्राय बानायगौ जागौमानि लेट जालांबाय ओमफ्राय आंबो जोबोद गाज्रि मोनदों मोननो हायैखौ दे अब्लाबो आंनि सनामोन लाबोखायो आं जाबानो आरोना आंथ' भिडिअखौ एसे थाब लांसै मेहेर फैनायनि टाइम जागौ नालाय खेबसेनोथ' जाजोबा नालाय लोगोफोर बेखायनो फारि होलांसै आरो जायखिया नुगोन दे लोगोफोर मेहेरखौबो नुगोन र' आंथ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक ओमफ्राय कमेन्टखौबो बायाबा खालामबानो जाबाय आरोना आंबा जायाबाबो एकदम नाजाबाय थाथारो भिडिअखौ लाबोनो बेखायनो बाना दे लोगोफोर जोंहा एसे नोंथांमोनाबो माबा लाइक एसे फिसाबाबो खालामहरबानो जाबाय आरोना बाखि बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय भिडिअखौथ' सानावसो होनाय जासिगोन बेखौ ओमफ्रायो